नै बिथांमोना दलफ्रा मा खालामदों नोङो? बिया खालामजानो होदों। मानो पिया मानो थाखाय पिया? पिया माने हौवा हिन्जाव हौवा गोदानखौ आसान सोबाय माला गानहोबाय बिया जाबाय। नों बिया जायाखै? पिया होननायखौल' बेखौ हात जानाय फसायबा हाबा हाबा जुलि Biafraव रंजादों आरो मोसादों जोंनि बर'नि हारिनि थाखाय मोसायो रंजायो सेंग्राफ्राबो मोसानो नागिरो सोरबा मोसानो लुबैयो सेंग्राफ्राबो नै बाइकफोराव लामा दिनाव आराम बेरायनो बर'नि हाबाखौ जोबोद मोजां मोनो बर'नि हाबायाव अमा बेदर दाउ बेदर ना बेदर अनेक बायदिसिना नाया बेदर जाया नाया बेदर जाया नाया नासो लकेल ना लकेल बर'नि हाबायाव जोबोद मोजां सोरबा रंजायो सोरबा मोसायो बेफोर नै बेलाय बर'नि हाबाया नै wow wow होनब्रा बर'नि नांसै मा नाम दङ wow komen खालाम अजित मुसाहारि जागोन जायगाया मा देसग्रा उदालगुरि जागोन जोंनिया गुन्द्रबेल थांनानै काटिगुर थांनानै हाग्रा बागान हाग्रा टाउन बागाले बस्ति बिनिनो थाग्रा मिथिबाय आरो मानि थाखाय गाबनो नागिरदों नोङो सासे फांसे होननानै गावनिफ्राय नोंसोना गाबगोन माबायदि गाबगोन नोङो गाबगोन ब्रा मेगन मोदैखौ दा मानसिखौ नों मान संबाय थादों मानो गाबनो नाङा दै गाबनो नाङा बेलेग लाबोनो हायाखैना जोङो मा जागानिया मा जागानि माबायदि थगायदों मा जागानि बे अदालगुरिनि गासै सिख्लाखौ जावजोब्बाय माने नै बिदाङा आंखौनो भिडिअ बनायदों आरो भिडिअ बनायदों बियो ससायसै